दिनैनि बे 31 नं कन्स्टिटिउन्सियाव माने एकदम क्लियार पिक्चार खारन जों बेखौ सिन्था खालामनानै नाय जोंहा MCLAफ्रा चिराङाव फ्रायानो BPFनि दा बे हिसाबै जोंहा अलरेडि स्ट्रं हल्ड दंखायो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामनानै जों MCLAखौ देरहाहोखादों दा प्रेजेन्ट दा बर्तमानाव जोङो गोबां दलनिफ्राय जोंनावहाय फैनाय जादों जेरैहाय कंग्रेस आरो बेवहाय माखासे AIUDF बा बेबायदि बिभिन्न दल खालामग्रा जोंनावहाय दिनैहाय फैदों आरो जयै जोङो दिनै माने साबसिनै आरो बांसिन मेजरिटियाव देरहागोन होननानै जों सिन्था खालामदों आरो दा जोंनि जेनाखि धौ जानाय बेयाव 31 नङाव जोंनि जेनाखि चन्दन ब्रह्म आगुनि WPTनि मिनिस्टार बिथाङानो थांगोन बेखौ आं दिनैनि दिनाव रोखा बुंनो हायो बेयो मोनसे डेम'क्रेसि बेवहाय बयहाबो मोन्थाय दङ सोरबा इन्डिपेन्डेन्ट होनायखौ जों जेबो बुङा बयहाबो मोन्थाय दं होथों आं सानो जोंनि बे BTC ओनसोलाव इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट देरहानायनि जेबो माने माबाखौ लाइनखौ नुवाखै बा लामाखौ नुवाखै जों आवगोलनिफ्रायनो जों नुबोबाय थादों आवगोलनि एक्सपिरियेन्सआ बा आवगोलनि जेनाखि माबा इलेक्सन जाबोनाय बेखौ जों नायोब्ला नुयो इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटआ जेरावबो देरहाफेराखै आरो बेवहाय देरहानायखौ जों नुवाखै जायखिजाया बेयो डेम'क्रेसियावहाय इलेक्सन दारायनायनि मोनसे मोन्थाय दङ बिथाङा बेखौ मावफुंदों देरहानाय जेननाय बियो थागोन निस्सय बिथाङा मोनसे गोदान एक्सपिरियेन्स मोनगोन निस्सय बियो देरहागोन जों एबसुलुट मेजरिटि जेरैहाय जोंहा 12था दङ 12थायावबो जोङो मोनफ्रोमावबो जोङो देरहानानै सरकारखौ जोङो दागोन बेखौ जोङो दिनै क्लियार पिक्चारखौ जोङो नुदों गिबियावनो आङो नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम गोजोननाय जासिग्रोबाय फैगोन बिधानसभा इलेक्सनाव चन्दन ब्रह्मआ थांनाय 5 बोसोरनि सिगां जेरैबायदि भट मोनदों एबाराव बिनिफ्राय बांसिन मोनगोन बेखौ जोङो आसा दं बिरोधि दोलोआ जिफोर बुङा बे गावनि सार्थनि थाखाय बुंगोन BTC मोननायनि सिगाङाव जोंनि बे सा ओनसोलाव मा दंमोन बेखौ रायजो राजाफ्रा मिथियै जेबो गैया जिर'निफ्राय आरम्भ खालामनानै सासे MLAया जेसेबांनाखि फान्ड मोनो बेखिनिखौल' मावनो हायो बिनि बायह्राया बियो अबेनिफ्रायबा हुलुमान बायदि थिखांनानै लाबोनानै होफैनो हाया जिफोरखौ दङ बेखौ मावनायखौ जों नुदों आरो बिथांमोन दिनै दैदेनगिरि जानानै मिनिस्टार जानानै जोंनि बे सा ओनसोला जेरैबायदि जौगादों बेखौ जों बयबो नुदों जेराव जोंनि सा ओनसोलाव 1 किल'मिटार गामिफोराव फाखा लामा गैयामोन दनथक लामानि अनगायै फाखा लामा होननाय जेबो जिनिस गैयामोन गिदिर दलां जेबो गैयामोन दिनै बिथांमोन बायदि मिनिस्टार थानायनि थाखायसो जिफोर नुदों गासैबो बिथांमोननि नाजानायावनो जादों जों बेखौ बुंनो हागौ मोनब्रै जिल्लायाव जों 12था होगोन 12थायावबो जों दिनैनि दिनाव आसा खालामदों 12थाबो देरहागोन खारन माबोरै देरहागोन होनोब्ला दिनै बिसोरो GSP UPPL आरो BJP मोनथाम दोलोजों बिसोरो BTC सरकार खुंदों अब्लाबो बिसोरनि गेजेराव दिनै केन्डिडेटखौ लानानै दांगाबाजि सोरबा BJPनि केन्डिडेट होनायाव UPPLआ निर्दलीय होजाबनो नागिरदों सोरबा GSPआ निर्दलीय केन्डिडेट होजाबनो नागिरदों बिनि गेजेराव महाजुथखौ लानानै गासैबो संगठननि हेफाजाब मोननानै BPF दोलोआ 12थायावबो 12था देरहागोन बेखौ जों दिनैनि थारिखआव बुंनो हागौ बेखौ जोङो डेफिनेटलि सावरायखांखाबाय जिहेतु बे ओनसोलाव जोंहा BTCनि राफोद डिपुटिशिप दंमोन परिबर्तननि सार्थआव बेखौ गोबांथार UPPLआ रायजो राजाफोरखौ बुहा खोथा बुंनानै फेजेनबाय हिसाबै दिनै फैगौ बिधानसभा इलेक्सनाव चन्दन ब्रह्मआ देरहाब्लानो मिनिस्टार मोनहैफिनगोन बियो महाजुथनि थ्रुयै बियो मिनिस्टार मोनहैगोन मिनिस्टार मोननाय लोगो लोगोनो बियो जिहेतुके जोंनि बे ओनसोलाव MCLA गैला हिसाबै BPF दोलोनिफ्राय चन्दन ब्रह्मआ जथेस्थ' मावनायनि खोथा होदों आरो मावगोन जों बेखौ आसा खालामो जोंनियाव दा जोंनि 31 नं सेलि समस्ति हिसाबै जोंनि सान्तिपुर प्राइमारि BPFनिफ्राय थांनाय MCLAयाव जेसेबां भट लानानै जोङो भुलाव जों माबा खालामदोंमोन माखासे अपोजिसननि माखासे एना खामानि मावनायाव जों एबाराव सान्तिपुर प्राइमारि BPF हिसाबै जोङो 70% जों भट हरनो थाखाय BPFनि जानानै जोङो बेखौ नाजादों
माने लाइमोनफोरा दिनैनि समाव माखासे गोबां बेकार फरायनानै गोदोसोनानै दङ दा बेखौ समाधान खालामनो थाखाय लाइमोनफोरनि उसुबिदा जि बेकार जेंना बेखौ सुस्रांनो थाखाय जोङो BPF हान्जाया सिगांनिफ्रायनो गभर्नमेन्ट सलायबोनायनिफ्राय जेरै नाजाबोदों आरो जाय बेकार जे अपोजिसनफोरा जि खोथाखौ बुंदों बेफोरो नंखाय जेरै BPFआ जि सिद्धान्त लादों बे थिगैनो लादों आरो बेकार समयसानि थाखाय लाइमोन सेंग्रा सिख्लानि थाखाय जों BPF हिसाबै इयुनाव मा थांखि लानानै मावलांनो बिथांमोननि सुबिदानि थाखाय जोंनियाव जसया सुमफ्रामारि बिथाङा जोंनियाव निर्दलीय हिसाबै बिथाङा टिकेट लानो नागिरदों नाथाय जोंनियाव बावहाय जोंनि BPF हिसाबै जोंनि सान्तिपुर एलेकायाव बिथाङा जोंनिफ्राय BPFनिफ्राय भट मोना जेनाखि बिथाङा माखासे गावनि बिजनेसमेन जि खारबार खालामनाय बिथांमोननि जि UPPनि सापर्टार बिथांमोननिफ्रायसो भट मोनगोन आरो निस्सय आसा खालामो जोंनि BPFनि भटआ बिथांनियाव थाङा UPPनि माखासे भटफोरासो बिथांनियाव भट गोग्लैहैगोन